guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो नोंथांमोननो आं जा बानायनानै जागोन बेनि रेसिपिखौहाय आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन बेनो जाहैबाय दायो सावन मास नालाय सावन मासनि थाखायनो आङो माबा जायाखै ना बेदर जायाखै एबारै आङो मानिदों आरो ना मास मोनसे आङो भेज जागोन बेनि थाखायनो भेजावहाय आरो अपसनानो गैयि बायदि मोनो आङो माने नन भेज जाग्रा नालाय एकदम बेदर जाग्राखाय ओमफ्रायहाय आङो सानबायखि दिनैहाय आङो नोंथांमोनजोंहाय आंनि मोनसे भेज जितु रेसिपि पनीर बाटार मसाला स' बेखौहाय आं माबोरैहाय सङो आं बेखौ नोंथांमोनजोंहाय दिनै शेयार खालामगोन आरो लोगोसे आङो बेखौहाय टेस्ट खालामनो थाखाय थिनगोन माबोरैहाय मोनजायो बे खोन्थासिगोन आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नैबेखौहाय दायो फ्राय खालामनानै लानोसै नैबे गाज्रि नै दायो बेयावहाय मोनसे सारायखौ बहायनानै लाबाय बेयावहाय बानायगोन मेन माबाखौ ओमफ्राय दायो नै इयो एसे गल्डेन जाबावथो ओमफ्रायसो बेखौहाय ग्राइन्डारावहाय मिक्स खालामनानै लानोसै दायो पनिरखौ एसे फ्राय खालामना लाग्रोनोसै ओमफ्राय दोनफिनगोन आरो दायो नै ग्राइन्ड खालामनानै लाखांबाय स' गाइस नै दायो नांगौ बे एवफ्रामना दोननाय पनिर ओमफ्राय पियाज एवबाय ओमफ्राय एसेल' जादेरनायनि गोथांखौबो आङो ग्राइन्ड खालामनानै लाबाय ओमफ्राय बिलाथि ओमफ्राय दायो नैबे पियाजनि पेस्टखौहाय होनानै होनोसै बेखौ एवफ्रामना लानानै बेवहाय संख्रि हालदै होखाजोबनोसै स' गाइस नै मस्लाफोरखौ होनानै लानोसै मस्लाफोरखौ माने बेयावहाय संख्रिखौ होनोसै एसे ओमफ्राय हालदैखौ एसे ओमफ्राय नै कालार होनायनि एसे होनानैसै ओमफ्राय बेनि उनावहाय जाबाय Let's Menurut Entah kan sih. Tuh video aku mana actually kan. Dia bila tiga nak ada. Bagi bahaya bung tu apa tu kan selama apa. Boleh? Ya ni. Bila ini kau nak ada. High flame होनानै दोनबाय नै ओमफ्राय हाइ फ्लेमावहाय दायो एवगोन आरोना संख्रि एसे होनांगोन आरो दा जोंहा बिथिं मोनबाय थासिगोन ओमफ्राय नांगौ बेयावहाय नै चीज मोनथाम होगोन आङो ओमफ्राय फ्रेश क्रिम नांगौ आरो ना अमुलनि ओमफ्राय नै गाइखेर दहाय साहा फुदुंनानै एसे लोंबाय आङो ओमफ्राय नैबे गाइखेरखौबो होगोन आरो ना बिराद गोथाव जायो नोंथांमोना बानायनानै नायबानो जाबाय दायो नै फ्रेश क्रिमखौ होनानै होनोसै
एसे खोबाब एरना होनानै जेब्लानोखि एसे मोननाय बायदि मोनो अब्लाना पनिरखौ एवफ्रामना दोननाय पनिरखौ होना होबाय आरोना ओमफ्राय बेखौबो एसे मिक्स खालामनानै लानोसै ओमफ्राय मिक्स खालामनानैहाय बेयावहाय गाइखेरखौ होनानै होबाय दै होनाङा बेयावहाय गाइखेरखौ होनानै होबाय ओमफ्राय गाइखेर होखांनानैहाय बेयावहाय मोनथाम चिजखौबो आङो सायावहाय होनानै खोबनानै दोनगोन आरोना दसे ल' फ्लेमावहाय अब्लानो रेडि So guys, नै बेखौ दायो एसे एरना होनोसै नै थावा एक्सट्रा जाखाबाय थाव माने बाटारा ओमफ्राय एसे घिबो होदेरना होदो आङो घिनि फ्लेभारखौ गोथाव मोनग्रा जाबाय दाना बेनि थाखायनो ओमफ्राय दायो संख्रि एसे साखिनोसै ओमफ्राय साखिनानैहाय संख्रि पारफेक्ट जाखाबाय ए संख्रिया पारफेक्ट जाखादोंनो सासेया ओमफ्राय नै दुन्दियाबो होनानै होनोसै गेसआ बन्द खालामखादो रियेलाव साबसिन जादों कालारा ओमफ्राय दायो बन्द खालामसै गेसखौ ओमफ्राय खोबथेना दोननोसै जोंहा नै ओंख्रिया मोनहां जाजोब्बायानोखा मोनबायानो होनजायो ओमफ्राय दायो टेस्ट खालामनो होनांसिगोन आरोना माबोरैहाय टेस्ट खालामनानै खोन्थासिगोन इसोरा माबोरैहाय मोनजादों माबोरै मोनजायाखै सफैदो टेस्ट खालामना होनोसै नै जा मोजां जानानै थाबाय दायो बेखौ खुरनानै होनोसै नै दायो खुरखांबाय हैनोसै सासेनो नै बे जाहैबाय अनला मेवाइ ओमफ्राय नैबेयो पनीर बाटार मसाला ओमफ्राय नैबे मा बुस्थु दिलाय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव एसे जाना नायनानै माबोरै मोनखो खिथाना होबानो जाबाय स्पुन नांगौ ओंखाम आखाइजों जाया होमबा नोङो अके नै स्पुना खाव खाके बोलो कैसा लगा माबायदि मोनदो जानानै एसे खोन्थाना होदो दे माबायदि जादों एकदम गुड बरिया टेस्टि आंबो बानायनो रोङोब्रा आंखौ नुनायाव नंगौ माने हटेलनि रखम माने आं इउटुबनिफ्राय नायनासो सोलोंदो नालाय नङाबाथ' रोङा पनीर बाटार मसाला ग्रेभियाबो बिराद मोजां जादों नै गोथाव जादों फैंटास्टिक बम्बास्टिक आरो इमा औवा मेवाइदो अनला तारमाने सावन माहानि सब निरामिस मानसिया नांना दं आंनाव बिराद हामदो लावदुमा निरामिस मास मोनसे टिकलायाबो जाफैनाय माबायदि मोनदो एसे फिडबेकखौ होनानै हो आंनो दे एबार सासेयाबो जाना नायसिगोन माबायदि मोनदो एसे जनायनानै होदो बेबायदि पनीर बाटार मसालाखौ नों न'आव मोनजाफेरदोंमोन आं संनायखायसो मोनजाबाय दा How is it? खालि मैगं बिराद गोथाव जादों गोथाव जादों बिदि देखाना होदोब्रा बाङाय दे थिगानो थिगानो ना